खुलुमबाय देहायानो सुबुंनि धोन आरो बै देहाखौ जों जेब्लासिम जोथोन लाखिनो रोङा अब्ला जोंनि देहायाव मोनफ्रोमबो मोनफा बेरामा जों नुजानो हायो आरो बै देहाखौ जों जेब्ला जोथोन लाखिनो रोंगोन बै जोथोन लाखिनो रोंनायजों जोंनि देहाखौ जोङो थाजिमै गोजोनै लाखिनो हागोन आरो जोंनि गासैबो खामानिया मोजाङै जाफुंसारगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नाजानाय आरो बिटिआर सरकारनि जे हेफाजाबजों जि उदालगुरि जिल्लायाव देहायारि जि चेकआप फ्रि हेल्थ चेकआप खालामनाय बे खालामनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि जि फुंनि जि हाबाफारि यगासन खालामनाय बे हाबाफारिया सोलिदों। बे फुंबिलि समाव यगासन खालामनाय समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों मिथिनो हास्थायगोन दिनैनि बे हाबाफारिनि सायाव। फरायसा आफादनि नाजानाय आरो बिटिआर सरकारनि हेफाजाबजों जि फ्रि हेल्थ चेकआप जादों बेनि बिथांखि दिनै फिन खेबसेबाव फ्रि मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस केम्पेइन दंमोन। सरकारि आयुर्वेदिक कलेज गुवाहाटी, दुलाराय बर' फरायसा आफाद, आयुष मन्त्रालय आरो बिटिआर सरकार जथायै जोङो सानसेनि हाबाफारिजों उदालगुरि कलेजाव बे हाबाफारिखौ लादों आरो फुंबिलिनि जि यगा सेसन बे यगा सेसना दा जानानै थांबाय, सोलिगासिनो दङ, दसे समनि उनाव जोबगोन। बेनि उनाव 9 बाजिनिफ्राय इनागुरेल सेसन जागोन आरो बेयाव जोंहा आलासि बिथांमोन फैगोन। बेनि उनाव हेल्थ चेकआपा जोंहा कन्टिनिउ जागोन आरो प्राय 3000नि बारा उदालगुरि आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय जोंनि जायफोर माने देहायारि जेंना गोलैनानै दङ, गुबुन गुबुन बेमाराव भुगिनानै दङ आरो बांसिन जोंनि बैसोगोरा सुबुंफोरखौ जोङो बेयाव टारगेट खालामनानै लिंहरदों। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव 23 तारिखआव जि जादोंमोन बेयावबो जथेस्थ' जोंनि आइ आफा बा जोंनि बैसोगोरा बिथांमोना बेयाव नायजाफैदों आरो आङो दिनै खावलायगोन जे जोंनि प्राय 60-70 जन सरकारि आयुर्वेदिक कलेजनि डाक्टारफ्रा बेयाव फैगोन। बायदिसिना स्पेसियलिस्ट दङ, मेडिसिननि दङ, सार्जारि दङ, बन एन्ड जइन्ट पेननि दङ, ENT दङ, आइ स्पेसियलिस्ट दङ, यगा एन्ड प्रिभेन्टिभ मेडिसिन दङ आरो बे गासैबो जोंनि पेसेन्ट बा जोंनि रायजो राजाखौ नायगोन। बेनि उनाव बिथांमोना लाइन जानानै फार्मासियाव मेडिसिन लागोन आरो बिथांमोननि थाखाय सानजौफुनि खिचिरि जानायनि थाखायबो जोङो थिग खालामदों। सान्दुङा दिनै एसे माने गोरा जागोन जोङो नुनायाव आरो बेखायनो बयनिबो थाखाय दैनि बेब'स्था खालामदों। जोंनि थांखिया जाबाय समाजखौ गोग्गो गोथार लाखिनो थाखाय जोंनि देहाखौ जोङो गोग्गोयै लाखिनांगोन, मेन्टेलि, फिजिकेलि, साइक'लजिकेलि जोङो स्ट्रंहै लाखिनांगोन आरो बिनि थाखाय समाजारि जि देहा जोथोन लानायनि जि सांग्रांथि, आथिखालाव जि डायबेटिक सुगारनि जि पेसेन्ट बिराद ओंखारदों, किडनि पेसेन्ट, केन्सार पेसेन्ट, हाइ प्रेसार, ब्लाड प्रेसार आरो गोबां स्ट्रक जानाय बेबायदि थासारि, दा बे गासैखौबो नोजोर बोनानै जोंनि जि माने सुबुं माहारिनि जि गुदिनिफ्रायनो जि यगाखौ खालामबाय थादों आरो भारतनि सभ्यता, बे सभ्यतायाव यगाया जिहेतु दङ आरो बेखायनो जोङो यगानि गेजेरजों जों गावखौ थिग लाखिनाय आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि आरो बेयाव फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लाफैदों जाहाथे जों फिटनेस मेनटेन खालामनो हायो। बे मोनसे थांखिजोंनो जों यगा सेसनखौ लाखिनाय जादों। गोजोन्थों। चेकआप खालामो बे चेकआपाव माखासे बेराम ओरैबायदि फैनो हागौ दिनै बेयाव माने फाहामनो हायाबो जानो हागौ बिथांमोननि थाखाय दिनै हेल्थ एग्जामिनेसन जागोन, ब्लाड टेस्ट जागोन आरो BP टेस्ट जागोन। बिनि उनाव डाक्टारा मोजाङै बेखौ नायगोन, नायनायनि उनाव जुदि बिदि क्रिटिकेल पेसेन्ट ओंखारोबा, पाइल्सनि बा बायदिसिना जिखिनि पेसेन्ट ओंखारोबा बेखौ जोङो गुवाहाटी आयुर्वेदिक कलेजाव लांनानै बिथांमोना फ्रि अफ कस्ट फाहामनो बा सार्जारि खालामनो, अपारेसन खालामनो थाखाय गासै खामानिखौ मावगोन। गोजोन्थों। जोङो प्राय 3000नि बारा बेयाव दिनै रायजो राजा पेसेन्टफ्रा बाहागो लाफैगोन आरो बिथांमोनखौ जेसेबां हायो जों केयारफुलि एग्जामिनेसन खालामनाय, टेस्ट खालामनाय आरो मेडिसिन हरनायनि थाखाय जोङो हाबा मावगोन। गोजोन्थों। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायबाय नैबे जि हाबाफारि सोलिबाय बे हाबाफारिनि जुगिदि माबायदि रायजोनो मदद खालामनो नागिरदों बेखौ फोरमायबाय। उदालगुरि जिल्लानिफ्राय चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ।
चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 70022293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।